BPF dulu dongमोन 13 बोसोर थादोंमोन ओमफ्राय दा जाहैबाय BJP आव दिनै जयनिं जानाय जाबाय दा नोंसोर साबसे फैदो दिनैहाय दिनैहायथ' जोङो टटेल दङमोन 55 जन दङमोन जोंनि ग्रुपआव दिनै माखासेया फैनो हायाखै माइ गायनायनि खाल दङ नालाय दा जोङो 10 जन फैदों दा नोंसोर दे नोंथांमोना दे BPMनिफ्राय फैदों BJP दलावहाय नोंथांमोना माखौ मोजां नुनानै नोंथांमोना दिनै फैनाय जाखो आरो सोरखौ सापर्ट होनो थाखाय फैनाय जाखो दिनैथ' जेनेबा 13 बोसोरानो जोङो थाबोबाय माबायाव BPF आव माने माखासे सुबिदा उसुबिदानि माबा थायो दा गासिबो सुबिदाफोरखौ जों मोनजोबाखिसै नांगौखिनिखौ दा बेनि थाखायनो जोङो BJP आव जेनेबा जोङो मनरन्जन सार बिथांजों सापर्ट आं आमलाइगुरिनिफ्राय फैदों आंनि नामा अमर बसुमतारी आरो आङो दिनैहाय आगोल पार्टिया जोङो BPF पार्टियाव दंमोन जेबो खामानि गैयैखाय आङो दिनै BJP दलाव फैनाय जाबाय आंहा बिराद उसुबिदा दङ लामाबो एसे उसुबिदा 1 किल'मिटारसो लामा मावनानै होयोब्ला आं बेखौ गोजोननाय मोनो सिगाङाव बबे दलाव दंमोन BPF दलाव